खुलुमबाय गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिहरनायखौ रंजालि बैसागु बोथोरनि उन्दै गेदेर आबै आबौ आइ आफा फंबाय बिनानाव बयनिसिमबो गोसो गोथारै रंजालि बैसागु बोथोरनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै रंजालि बैसागु बोथोरजों फैबाय थानाय बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि बाथौ धोरोमनि गेजेरजों बाथौ थानसालिफोराव गोसो गोथारै आर'ज खालामनायजों लोगोसे दिनै मोनफ्रोमबो जिल्ला आफाद बियाब आफाद आरो आसामनि बायजोआव थानाय जिल्ला आफादफोर वेस्ट बेंगल नेपाल इटानगर बांलादेश भुटान बेफोरबादि गासै जायगायावबो दिनैनि बे रंजालि फोरबो गोदान बोसोराव बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। थिग बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियावबो दिनै रंजालि बैसागु बोथोर फोरबोजों आरो बैसागो बोसोर गोदाननि बरायनायजों लोगोसे बे सानसेनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै जिल्ला आफाद बियाब आफाद आरो आसामनि बायजोआव थानाय जिल्ला आफादफोरखौ दिनै बे बरायनायजों लोगोसे हाबाफारि सानसेनि हाबाफारिजों बाथौ थानसालियाव आर'ज खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बयनिसिमबो जाहाथे बोसोर गोदाना मोजाङै बारग'लांथों आरो बेखौनो बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै जिल्ला आफादफोरखौ बियाब आफादफोरखौ गामि आफादफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सानसेनि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दहाय